मोनसे भिडिअ बरनायाव हरगोन जाबाय ओंखारबाय आंनि मेडिकेलाव थांनो देखायनोसै 3 days जासिगोन आरोना दिनै जों आंनि मेडिकेलाव थांनाया फिजियोथेरापि लागासिनो दं आरोना लोगोफोर एसे हामबाय आरो आथिङा सानायफोरा गैला अब्लाबो आरो एसे दंबावो बेसे दिन जागोन मिथिया नोंथांमोननो देखायलांगोन आरो खिन्थागोन आङो हामबा भिडिअ लोगोफोर हस्पिटालाव बियो जरहाट मेडिकेल कलेज दसे जिरायनो होबाय माने बिराद भिर दङ जरहाट मेडिकेल कलेजनिफ्राय ओंखारबाय आरोना आं लोगोफोर बेयावनो गुमैखौ नेबाय थायो आं सानफ्रोमबो दाउ फैयाखै दङ बेनियो जरहाट मेडिकेल कलेजआ दसे उनाव फैगोन आरो गुमैया रुमाव सफैबाय बारि मा खालामसै नोंथांमोननो देखायगोन एसे रेस्ट लानोसै लानायनि उनाव राजाजों गेलेनोसै जिरायद' नों जाबाय दे नों खालाम आङो दानखौ लेंहरनो दे बुस्थु बेखौनो राजाया बे गेलेग्राजों सानफ्रोमबो गेलेयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ गेलेहोयो आं दिनै माने बिराद गेलेनो बादों आरो ओमफ्राय बेखौ माबा खालामो बियो बेजों ओमफ्राय दिनै आं माने हारिबाय आरो स्टोन पेपार सिजन होननायाव आं माने उल्था खालामफ्लांबाय बेनिखायनो आं हारिबाय बे हारसिंनो जिखिनायखाय बे हारसिं खालामगासिनो दं आरो सानफ्रोमबो खालामखायो बिदिनो बेनि खालामनायखौ नायनानै आं मालाबा हेल्प खालामना होयो आरो ऊपर वाला तो भी करो अच्छे से तुम्हारी सिर पर पहनने के लिए अच्छा होगा क्या इधर दिखाना पड़ेगा हमको ना पास मत जाओ दूर से ही अच्छा दिखता है हाँ दूर से अच्छा लगता है छोटू ये देखो इधर Malah wanita dari ring. Isa zira jakai jiranya Stella. Jangan ada zai zira. ओके चुप करो चुप रहो चुप करो ऐसा नहीं बोलती चुप रहो नहीं चुप रहो नहीं बोलते थप्पड़ रहो चलो दे आखाया जा दे आखाया कर दे
Gum gaya. वीडियो करो तो बोलो कंप्लीट हो गया। ये देखो हो गया अब ये इधर लाओ कॉल कर सकते ऐसा देखा है इतना अच्छा घुरो घुरो ऐसा है मुकुट भी कर सकते हैं ना आओ मिट्टी में रखो सला के दिखाओ सला के दिखाओ सला के दिखाओ सला के दिखाओ ये पर यहाँ पर ये सरिया सकरी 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 क्या सकरी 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 माही की तरफ इस तरफ हाँ मेरे तरफ सकरी सकरी मेरे तरफ सकरी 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 वाओ सो नाइस ना जा रहा है सकरी सकरी ए बाबा सकरी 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 ये भी अच्छा है आगे वाला हम लिखूंगी तुम्हारे से मेरा बात ज्यादा चलेगा देखो तुम्हारे से मेरा ज्यादा चलेगा मेरे को तो आइडिया है वैसे जापाती है ना और इनको हटाया तो हटा दो अब ये देखना अरे तुम जादू 1 2 3 यस गो अभी इतना लेजी हो तुम वाओ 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 नहीं गिरा मोनाबिलि सम आरोना लोगोफोर हरनि 9ता जाबाय जोङो रेस्टुरेन्टाव बार्थडे पार्टि जानो ओंखारबाय आरो लोगोफोर पन्चवटी रेस्टुरेन्ट बे रेस्टुरेन्टआ सिनामरा तिनिआलिथिं ओरै मरियुनि थांनाय लामाथिं दं आरो जों बेयाव फैबाय आरो नै लोगोफोर बे रेस्टुरेन्टनि सिं आरो बिराद मोजां बाहेरावबो मोजांथार आरो बाहेराव एसे माने जिरायग्लांनो बिराद मोजां आरोना लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिनोसै नै बेयाव फ्रन्टाव बे जोंनि सिङाव हाबनायखौ दिन्थिदों बेयाव सिङाव आरो खालिमोन आरो रावबो गैयामोन आरो बे रेस्टुरेन्टआ गोदान आरोना लोगोफोर ओमफ्राय बुकिं खालामनानै दोनबोदोंमोन आरो गुमैया जों माने गुमैमोननि फेमिलि आरो आंबो थांफादों थांनानै माने पार्टि खालामहैदों आरोना लोगोफोर जोङो जि मोजांथार ना रेस्टुरेन्टआ लोगोफोर एकदम मोजांथार क्लिननो नैबे आब' नै फिसाजोफोर जोंनि बार बाहेरनिखौ देखायनोसै हिरो बेटा दे खेबजाथारा आरोना बिराद खुसि जोंनिया हिर'आ बिदि नङा दानिया जानोसै आरोना लोगोफोर चिकेन तन्दुरि आरो ये गार्लिक चिकेन लेस रोटी
Thank you.